सोलाबबो लोगो मोनाखै जों लेट जाफैदों ओमफ्राय लेट जानायनि थाखायनो नै जनानै थाबाय थानांबाय आइया आइ इयाव सिङाव जिरायनोसै खामखुबाय सिङाव जिरायनो ना मा होनदों सिङाव जिरायनो बे गरमाव थानानै बोरैबा जाबालाय अआरएस लोंबावनो लोंला लोंनांगौ ना अआरएस आफ्रिया ओंखाम खुबाय दोनलांहोनोसै आं बेखौ लिडियाखौ बे थावाहाय 12:30 आं एसे लेट फैगोन होननानै खिथाखादोंमोन डक्टरखौ ओमफ्राय डक्टरा गावनो बुंबाय आं नेगोन दे फै होनबाय जों जोंनि आइखौ हस्पिटालाव लांगासिनो रिचेकआपनि थाखाय एक्चुअलि रिचेकआपा दिनै नङामोन आफ्टार 10 daysमोन ओमफ्राय आं थांफिननांसिगोन नालाय बिनि थाखायनो ओमफ्राय दा दिनैनो चेकआप खालामनो लांनांसिगोन आरो नै दायो थांगासिनो जोङो ओमफ्राय जोंना माया गारिबो गाखोनो हाया नालाय गारि गाखोनो हाया ओंखायनो बेटारि गारिजोंसो लांनो गोनां जायो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय जों दायो दंफैयो सेन्ट आगस्टिन आइ केमेरायाव हरसै लांखो जों दायो दंफैयो सेन्ट आगस्टिन हस्पिटालाव थाबायनो जोंनि आइखौ रिचेकआप लाबोदों ओमफ्राय डक्टरा गैला थांथ'बाय माबा इमारजेन्सि जानानै आइनि डक्टरा बेलेग नालाय ENT ओंखायनो ओमफ्राय दा बे आइनि डक्टरा थांथ'बाय आरोना ओंखायनो ओमफ्राय दा जोङो केन्टिनाव थाथ'नोसै रुम लानोबो आरो बेयाव फैदो जि लासै थाबायनांगौ नङाबा गोलैयो न'खरनि गेजेराव बेनो गोसोमसिन असाइसिन केमेरायावहायसो गुफुर नुदों खोन्थादो बाल इन्ट्रडाक्सन होनो आं मिथियाना नायखागोन डक्टरानो आइ नों बोरैबा मोनाखै दा खर' गिलिर मोनोनो खर' गिलिरनो जों रं टाइमाव फैबायना ओमफ्राय दा डक्टरानो दासिमबो फैयाखै स्वागताव इमारजेन्सि थांनांदों ओमफ्राय जों इयाव थाबाय थानांबाय जि गोबावसै 2 घन्टा 2.5 घन्टा जाबाय 12:30 फैदोंमोन दा 2:30 जाबाय 12:30 1:30 2:30 2 घन्टा जाबाय दा थानो बाबाय आङो हस्पिटालाव नैबेयावनो जोंना आइथामारियानि ग्रथ दंखायो आरो बेयावनो थेंक इउ होलांबाय आइया माबानि थाखाय मा होनो गन्थंनि गाराया हामहांबायनो ने आयै गन्थंनि गाराया हामबाय ओमफ्राय दा थै गफिनगोनखौल' जोथोन लानांसिगौ आरो बिनि थाखाय बिराद जोथोन लानांसिगोन ओमफ्राय आंबो थांफिननांसिगोन ओरैनो माने गुड निउस बायदि जाहैबाय आरो गाराया हामबाय ओमफ्राय दा न'आव लांनांगौआसो बहुद दिगदार ना गारि गाखोनो हायो ना बेटारि गारि गाखोनो हायो जेबो गाखोनो हाया आइया स्कुटिजोंसो लांनांगौ लासै लांनांसिगोन आरो गाबोन ओमफ्राय थांसै नैबेयावहाय दान होनो हायो आयै फैसा जोङो फैफिनबाय नै हस्पिटालनिफ्राय ओमफ्राय गारिफ्राबो एसे रानबायनो दा बिराद जोथोन लानांसिगोन ओमफ्राय रावबोथ' गैया जोथोन लाग्राया आइया खुनु दिन जिबननिफ्राय बिदि थाफेराखैनो आयै न' सिङाव 20 दिन 9 दिन जाबायमोन न' सिङाव थानाया खर'आनो गिलिर मोनजोबलायोनो बेस्रा न' सिङाव थानाया ओमफ्राय दिनैसो एसे बाहेरानि बारहावा जानानै फैबाय ओमफ्राय आंबो थांफिननांसिगोन फैयै फैना रलिमेर बाजारावसो फैबाय मैगं बाजाराव सब बर' भाखा माबा लेबु लादों रलिमेलाव दाउखौ लांसै दा बिशालाव थांना फैबाय दावखोनोसै दा माबायाव थांसै बै दख'नाव नै नारें लादों ओमफ्राय बेजों साम' सुनोसै साम' जानोसै दायो नै आं आरो कुइन स्ट'राव दख'ना लाफैलायबाय सापागुरिनि कुइन स्ट'र बेबाराव नै बेखौ गाननाय नुगोन आरो काटाराव दख'नाया एसेखौ मोजां नुगोन ना नुवा मिथिला आं जिखुनु बिदि येल' कालारखौ लांनो सानदों आरो आं दाख्लै सापागुरिनि कुइन स्ट'राव आंनि पार्मानेन्ट
लाइक पार्मानेन्ट कास्टमार आरो आं बिसोरनि बेयावनो लांफैबाय थायो बे बाराव नै बेखौ गाननाय नुसिगोन आंखौ बिचाव काटाराव प्लास बेबो गोमो कालार बर'नि कालार ओमफ्राय दा ब्लाउस नागिरनो थांनांगौ बेखौबो होयो आइ बोरैबा मोन्दों न'आव थाङो नों मोनाखै मोनाखै दा आयु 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 दाउखो बारा मोनलाङो दाउखो मोनो जोंसो दाउखो बारा नै जोंना आइया दावहा मुभि नायबाय थादों आइ नोंना बिहामजोआनो गैया बिदि मुभिखौ नायनो बिदि दावहा नांलायनि बिहामजोआनो गैया नोंना बेचारा एसे राखांनायखाय मुभि नायबाय थादों बर'नि मानसि गोरों नोंलाय नों मानसि गोरों जाराव आङो साम' ओंख्रि संनो नागिरदों आङो नै साम'खौ आं सुनानै लाबाय जोंहा दै गदों जोंहा साम' दैसायाव आब' दङ सासे ओमफ्राय बे आब'आ साम'खौ दानखानानै लाबोदो आरो ओमफ्राय सुस्लाबनो हाबोआखै बिचारा आइखौ नायफैथ'थ' आंखौबो लोगो हमनो फैबाय ओमफ्राय साम'खौ संनानै जानोसै हरनि 8:30 जाखाबाय 8:15 जाखाबाय खैथायाव मोनगोन बियो 10थायावसो मोनखागोन ने ओमफ्राय आइनो दाउ लकेल रोसि संदों बै फारसेथिं आइनि दाउ रोसिया सप्तानैसोनि उनावसो आइया नन भेज जानो नागिरदों जि गिदोंमोन बेदर जाबा गुन्थै ओंखारगोन साननानै थै गगोन गन्थंनिफ्राय साननानै ओमफ्राय डक्टरा एकदम जानो थिनथारदों बेखौ मानो होनबा बिराद दुरबल जाबाय आइया ओंखायनो ओमफ्राय नै आंना साम'आ जोङासैहाय जों बिदि गोसोम जायामोन आरो ओमफ्राय खिन्थु बेलाय जोंनि न' नङा मा नङा माहा आंलाय माबा गोजों सुनो हाबावनो ना बेयावबो आङो लेबु थाइथाम होनानै मानजिदों मानजिनाया थेवबो खारहोनो हायासै थेवबो जानोसै बेखौनो